प्रमद बर' बिथांनि सासन खुंनाय समाव ट्राइबेलफ्रा ओरैबायदि मोनसे अबस्थायाव फैदोंमोन माने गोनो गोथो। बे समाव बिथांमोना ओरैबायदि मोनसे रायजो राजाफोरखौ साना हसिया ट्राइबेलफोरखौ साना हसिया मोनसे खामानि मावदोंमोन जे ट्राइबेलफोरनि हाखौ गुबुन जाथियाबो नन ट्राइबेलफ्राबो बायनो हायो फाननो हायो, ट्राइबेलफ्राबो फाननो हायो गुबुननो, बायग्राफ्राबो बायनो हायो। बे मोनसे खोथा, बेयो जोबोद गिदिर इस्यु। दा बेखौ जेरै सिगाङाव बिटिसि एकर्डआव दंमोन ट्राइबेलफोरनि हाखौ अनार ट्राइबेलफ्रा बायनो हाया आरो ट्राइबेलफ्राबो अनार ट्राइबेलनो फाननो हाया। बे माखासे नेम, फाइन नांलायनाय नेम, बे सिगांनि नेमा थाफिननांगौ। एस इट इज बेयो थानांगौ। मानो होनबा प्रमद बर' बिथाङा खुगाजों हारि जाथिनि खोथा बुंदों, नाथाय खामानि मावनायखौ बिथाङा थाल लायाखै। बेखौ गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्राबो बुंदोंमोन, बायनाय फाननायनि खेथ्रआव मा दं, बयबो समान जानांगौ, आं फानबाय नालाय नों बायबाय, नों फानबाय नालाय आं बायबाय, बेबायदि मोनसे खोथा बुंगुलायदोंमोन। नाथाय जोङो इयुननिखौ साननानै जाय बिटिसि एकर्डआव दंमोन ट्राइबेलफोरनि हाखौ अनार ट्राइबेलफ्रा बायनो मोना आरो फानग्राफ्राबो ट्राइबेलफ्रा अनार ट्राइबेलनो फाननो मोना होननाय, बे जाथारनांगौ। बे जोबोद मोजां बुस्थु। बेयो एस इट इज जेरै बिटिसि एकर्डआव दं थाबाय थानांगौ। प्रमद बर' बिथाङा बे खोथाखौ गोसो होआखै आरो बिथांनि समावहाय माखासे बेखौ लानानै गोबां इस्यु जादोंमोन, दावराव दावसि जादोंमोन, हयथ' सेस्ताबो जादोंमोन। नाथाय हयथ' बायद्रायनो मोनाखै, अनेक गाथेग्रा ओंखारबाय प्रमद बर' बिथांखौ। ट्राइबेल माहारिनिफ्राय माखासे ट्राइबेल नेताफोर, ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननि, लोगोसे बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय दावराव देख्रेब सारमोन ओंखारबोबाय। बिथांमोन ओंखारनानै बायदिसिना होनथे होनथा माखासे कनस्टिटिउसनेल ल'फोरखौ खोन्थालायनाय जाबाय। बेवहाय थाबथाफिनदों, नङाबा प्रमद बर' बिथाङा बायदिसिना स्टेप लालांसिगौमोन। नेक्स्ट नैबे 5 बोसोराव मोनबावबाथ' बिथाङा बहुद जोंनि थाखानाय माखासे राइट्स एन्ड प्रिभिलेजेसफोरखौ खोमाबावगौमोन। आं होनखादों इउपिपिएल दोलोआव प्रमद बर'खौ दोनबाय थानाय मानि बिथांमोना सिखारनो हायो। दिनै बिथांनि थिफुट लानाय, बिथांनि थगायनाय, प्रेक्टिकेलाव गैयै, जेखौ रग' रग' बुंदों, आं गावबुराबो जाया होनलायलायनाया बिटिसिनि चिफ जानाय आरो गोबां थगायनाय, बिथांनि थगायनायखौ बुंनानै फोजोबनो हाया। बेनिफ्राय देरसिन थगायनाया जाहैबाय इयुथ्सफोरनि इमसन्सजों गेलेनाय बिथाङा। दा बिथाङा गोबां थगायदों, बेखायनो बेखौ रायजो राजाफ्रा बेखौ सुखुवा प्रमद बर' बिथांखौ। आरो बे प्रमद बर' बिथाङानो नोंथांमोन इउपिपिएलनि आफादगिरि नालाय, बेखायनो बेखौ सैया रायजो राजाफ्रा। बिथांखौ एबसुआव थानाय समाव बयबो मोजां मोनदोंमोन, बिथांनि बुंनायाव बयबो लैहोर लैहोर थांदोंमोन। नाथाय दिनै बिथाङा राजनितियाव फैनानै माबायदि थगायफैखो नै नोंथांमोना नुबाय। थिग बे लामाखौनो दिपेन बर' बिथाङाबो लागासिनो दं। बिथाङाबो बिराद भुल गोरोन्थि मावबोबाय आरो बे एखे लामाखौ होसोबाय थायो। खोथाया बेसो। दा बेखायनो इउपिपिएलआव जेसेबां समसिम प्रमद बर' बिथां आरो दिपेन बर' बिथां थागोन, मालाबाबो सिखारनो हाया, रायजो राजानि सापर्ट मोननाय नङा। रायसकলৰ মনটো জয় কৰিব নোৱাৰিব, কেতিয়াও নোৱাৰিব। ইউপিপিএল দলত যদি प्रमद बर' ডাঙৰীয়া আৰু दिपेन बर' ডাঙৰীয়া যদি থাকে, নাই জয় লাভ কৰিব নোৱাৰিব ৰাইজসকলৰ মনটো। बे सिदा खोथाखा। दा बेजों लोगोसे जोङो रायजो खुंनायजों लोगोसे कास्टमारि ल' गोदोनि आजै आजौनि समाजजों गोरोबफानानै थानाय माखासे ल'खौ लागु खालामफालांनांसिगौ। जों इयुन जोलैखौ, इयुथ्सफोरखौ
देरफुनाय लाइमोनफोर 18-19 16-17 बेफोरबादि बैसोनि लाइमोनफोरखौ सेंग्रायानो जा सिख्लायानो जा रैखा खालामनो आरो माखासे जाथिनि सेन्टिमेन्ट जाथिनि जारिमिन गिदिर गोलावफोरखौ मान सनमान होनाय गिदिर गोलावफोरनि हिस्ट्रि बेफोरखौ जोङो लासै लासै बिथांमोननि खोमायाव सोलांनांसिगोन। राजनितिकआ माखौ बुङो समाजनितिकआ माखौ बुङो धोरोमनितिकआ माखौ बुङो बे मोनथाम बुस्थुजों जोंनि समाज जोंनि हिउमेन बिइंखौ गाबथानानै दोनो। बेफोरबादि नलेजखौ नेशनेलिज्मनि खोथाखौ सोलांनांगोन। दिनै सासे 17 बोसोर बैसोनि उन्दै सेंग्रासा गथ'आ बा सिख्लासा गथ'आ आमेरिकानि प्रेसिडेन्टआ सोर किम जंआ सोर होनब्ला मिथियो। बेवहाय आंहा जेबो बुंनांगौ गैया। नाथाय दैमालु जोहोलावा सोर बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सोर बिटिसिआ मा होनब्ला बिथांमोना मिथिया। जों बैसोर आमेरिकानि बबेबा एरियानि नलेज लानायजों लोगोसे जोंनि आंगोनि हिस्ट्रिखौबो मिथियाब्ला बेफोरखौबो जों सोलांनांसिगोन। नङाब्ला इयुनाव निउ जेनेरेशना गोनो गोथो जाहैगोन। राजनितिकआ राजनितिक भाबै स्ट्रं समाजनितिकआ समाजनितिक भाबै स्ट्रं। इयुथफ्रा लेखा फरा रोंनानै आरोबाव बिदिनो सोरबाया राजनितिक सोरबाया बहाबा सोरबाया डक्टर इन्जिनियार। दा मा होनो रायजो राजाफोर आं नोंथांमोनाव खुलुमनानै सोंहरबाय। आं बुंनाया जुदि मोजांब्ला नोंथांमोना कमेन्ट हरदो आरो आं बुंनाया भुलबा नोंथांमोनसा आंखौ भुल होननानै बुंहरदो। स' भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबबाय। थेंक इउसै। थेंक इउ भेरि माच फर वाचिं।